खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गोबां समफोरावनो गिख्रंथाव ट्रेन गारिनि जाब्रबथायखौ खोनानो मोनबाय थायो। माब्लाबा गिख्रंथाव ट्रेन गारिनि जाब्रबथायजों जिउ गोमानाय गोबांथार जोखोम जानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो मंगलबारनि बेलासियाव एबा मैया मोनाबिलिनि थामहिनबा बेलासि समाव छत्तीसगढ़नि बिलासीपुर स्टेशननि साखाथियाव गंसे पेसेन्जार रेलआ मालगारिजों सौग्रावनानै खमैबो सा-8 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गासै सा-14 सुबुंफ्रा जोखोम जायो होनना मावख'गिरिफ्रा फोरमायथिदों। बेराफारसेथिं ट्रेनआ माबोरै जाब्रबथाय जादोंमोन बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। जाब्रबथायनि जाहोनाव गोबां ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनाय जादों आरो रेलवे सोदांनाय समफारिखौ फोसावदों। रेलवे रैखाथि कमिशनार थामहिनबा CRSआ जाहोनखौ मिथिनो थाखाय गोख्रों नायबिजिरगोन आरो होबथानायनि राहा लानाय जागोन। जाब्रबथाया बोरै जानो मोनदोंमोन? रेलवे नायबिजिरगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला बेलासिनि 4 रिंगासो समाव जेब्ला मेमु मेनलाइन इलेक्ट्रनिक माल्टिपल इउनिट पेसेन्जार ट्रेनआ गेवरा खाथिनि करबा जिल्लानिफ्राय बिलासीपुरसिम थांगासिनो दंमोन आरो गेतरा आरो बिलासीपुर रेलवे स्टेशननि गेजेराव दावबायनाय समावनो पेसेन्जार ट्रेनआ उनथिंनिफ्राय मालगारिजों सौग्रावफैदोंमोन आरो जाय जाब्रबथायाव सा-8 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा-14 दावबायारिफ्रा गोब्राब जोखोम जादों। उदालगुरि पुलिसआ गोबां रोखोमनि आयेन बेरेखा मुवा बेसाद बोखांनो हादों। जिल्ला बेंगिरि पद्मनाथ बर'आ बिथाङा फोसावनाय बायदिब्ला जिल्लाया आयेन बेरेखा मुवा बेसादफोर जेरै ड्राग्स, गान्जा आरो लाइसेन्स गैयै जौनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन। साननैसो सिगाङाव उदालगुरि जिल्लायाव दैथायहरजानाय पुलिस अफिसारआ मैया खौरां बिजोंनि सिगाङाव बिथाङा बिबुंथि होनानै बुंनाय बायदिब्ला जिल्लायाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसाद गोसारनायखौ आबुङै बन्द खालामनांगौ मानोना बे जिल्लाया अरुणाचल प्रदेशनि सोमोन्दो दं। बेनिखायनो बे ओनसोलाव गान्जा जगायनाय गोहोम गोग्लैदों। साप्लाइखौ होबथानो थाखाय जों गोख्रों सांग्रांथि लागोन। सिगांबो बेफोरबायदि गोबां आयेन बेरेखा मुवाफोरखौ जब्द खालामखांबाय आरो जोंनि खामानिफ्रा सोलिबाय थागोन आरो गोख्रों जागोन। गुबुन फारसेथिं जौ लोंनानै गारि सालायग्रा सुबुंफोरनि सायाव राहा लाबाय थानाय जागोन। ट्रेफिक पुलिसआ ब्रेथ एनालाइजार बायदि आगजुफोरनि गेजेरजों गावसोरनि खामानिखौ मावगोन। सिगांनि रुजुनायाव बे अपारेशनफोरा गोख्रों जागोन। जिल्ला पुलिस खुंथाया बे आयदायाव रायजो राजाफोरनि हेफाजाब लानो खावलायदों। बेबादिनो फैबाय थानाय राज फोरबो आरो पिकनिकनि सोमोन्दै बर'आ बिथाङा बुंबावोदि राज फोरबोनि थाखाय जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय राज कमिटिफोरखौ माखासे नेमखान्थिफोरजों गनायथि होनाय जागोन एबा मानिहोनो खावलायगोन होनना बिथाङा बुङो। फिन आरोबाव सोमजिदों बिटिसिआव दुंहाव थासारि। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि हुसियार आरो हेमन्त बिश्व शर्मा हुसियार स्लगानजों गोमखांदों तामुलपुराव। BPFआ सोरखाराव फैनायनि उनावनो माखासे रायजोफोरनि मोन्थायखौ नेवसिगारनो नाजादों हाग्रामा महिलारि आरो हेमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय माखासे सान सिगां BPFनि बारग' MLA इमानुएल मुसाहारिया खोला कुमारिकाटानिफ्राय देबितलासिम आसाम मालानि गेजेरजों मावनो गोनां लामाखौ सोलायनानै नलबारि जिल्लानिफ्राय BTRआव गोदानै हाबनाय मुस्लिमफोरनि गामियाव मावफुंनो थाखाय थिरांथा लानाय जादों होनना फेसबुकनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोननायनि थाखायनो जायनि थाखायनो बे कुमारिकाटा ओनसोलनि रायजो राजाफोरा लैहोर लैहोर ओंखारबोनानै हाग्रामा महिलारि मुर्दाबाद, हेमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद, BPF सोरखार गो बेक, BJP सोरखार हाय हाय जोंनो जोंनि लामाखौ नांफिनगौ होनना गोख्रों दाबि दैखाङो आरो लोगोसे स्लगान खालामो। मिथिनो मोननाय बायदिब्ला तामुलपुर जिल्लानि खोला कुमारिकाटानिफ्राय देबितलासिम थांनाय लामाखौ आसाम माला 3.0 नि गेजेरजों 9.855 किल'मिटार मावफुंनो थाखाय थांनाय आगस्त दाननि 11 खालारावनो फोसावखानाय जादोंमोन। नाथाय बे लामाखौ हाग्रामा महिलारि सोरखार फैनायनि उनावनो सोलायनानै गुबुन दाबसे लामायाव मावफुंनो थाखाय लानाय बाथ्राखौ मिथिनानै कुमारिकाटा ओनसोलनि सुबुंफोरा ओंखारबोनानै स्लगानजों गोमखांहोदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनाय ब्रैथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो नैथि 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसा जोलुर बादायलायनाय नैथि सानखालि थामहिनबा थांनाय सानसे सिगां बेरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथार थामहिनबा बेरगाव उदालगुरियाव बेखेवनाय जालाङो। हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे बेखेवनानै होदोंमोन मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो खैराबारिनि BO भुमिधर बर' बिथाङा।
बड'लेण्ड मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनो टंला फरायसालिमानि लेङाइ बिबुंगिरि डक्टर समेश्वर बर' बिथाङा बादायलायनायखौ किक अफ खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा बेखेवो। हाबाफारियाव बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर, ओनसोलनि फोरोंगिरिफोर, सानसुमै रायजो राजा आरो फरायसाफोराबो मैखोमै बाहागो लादोंमोन। सनितपुर जिल्लानि राङापारानि ताराजुलि साहा बागानाव लामा बानायनायाव गोबां बेले-बेजे जादों। जायगानि सुबुंफ्रा बेफोर बेले-बेजेनि सायाव अजद दिखांदों। लामा बानायग्रा थिकादारा गाहाय थाखोनि खामानि मावगासिनो थानायनि थाखाय जायगानि सुबुंफोरा रागा जोंदों। बे समावनो थांनाय 6 दाननिफ्रायनो लामा बानायनायनि खामानियाव थाद'नानै दं आरो कालभार्टनि खामानिया आबुं जायनि जाहोनाव थागिरि फरायसाफोरा थांलाय फैलाय खालामनायाव जोबोद उसुबिदाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। नेमखान्थि बायदियै पाब्लिक वर्क्स बिफाननि डिभिजनेल थिकादारा गिबियाव लामा, बाला आरो बज्रि फज'नानै अन्थाइनि चिप्स दोननांगौ। नाथाय ताराजुलि साहा बागाननि लभार लाइन 1 नं लामा बानायनायाव थिकादारा थोंजोङै हायाव अन्थाइ फज'नानैसो लुनायनि खामानिखौ जागायदों। रागा जोंनानै जायगानि सुबुंफोरा लामा बानायनाय खामानिखौ दोनथ'दोंमोन आरो मोजाङै नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदोंमोन। मख'नो गोनांदि 2024 आरो 2025 मायथाइनि थाखाय आसाम सोरखारनि गिबि मन्थ्रिनि पेभिं स्किमनि सिङाव ताराजुलि साहा बागाननि लेबर लाइननि लामाखौ लुफुंनाय जादोंमोन। 1.475 किल'मिटारनि बे लामाखौ लुफुंनो थाखाय आसाम सोरखारा सुजाश्री एन्टारप्राइजनि थाखाय 99,14,103 रांनि गनायथि होदोंमोन। नाथाय बियो दासिमबो आबुं महर मोनाखै होनना जायगानि सुबुंफोरा फोरमायदों। आयेन बेरेखा जौ फालांगि खालामनायनि हेंथायै BSF आरो काचार पुलिसआ गावसोरनि अपारेशनखौ खालामगासिनो दं। जायनि फिथाइ महरै बांलादेश हादोराव जगायनो थाखाय गंसे ट्राकआव दैखांबाय थानाय समावनो BSF आरो पुलिसआ जौजों बुंफबनाय गंथाम ट्राकखौ जब्द खालामनो हादों। बरकलानि सनापुराव हरनि समाव सिग्रोमनाय गंथाम जौजों बुंफबनाय ट्राकफोरखौ हमनो हायो। गंथाम ट्राकनिफ्राय गासै 37 आयेन बेरेखा जौनि मुवाफोर बोखांनो हादोंमोन। मख'नो गोनांदि पुलिसआ जौजों लोगोसे 3 ट्राक सालायगिरिफोरखौबो हमनो हादों। हमजानाय सिखावफोरा जाबाय बरकला सनापुरनि नाजिमुद्दिन चौधुरी, हसमुल हुसेन आरो आनवार उद्दिन होनना सिनायथि होदों। जायफोरखौ दासान्दि बरकला पुलिस थानायाव सोंथि खालामगासिनो दं। गुबुन फारसेथिं गुबुन मोनसे अपारेशनाव BSFनि 170 बेटेलियनआ मंगलबारखालि कटिगोरा बांलादेश सिमानिफ्राय मोन 8 होबथाग्रा जौनि बथलफोरखौ जब्द खालामनो हादों आरो बे जौखौ आयेन बेरेखायै बांलादेशसिम लाङाबाना थांबाय थानाय समाव BSFआ जब्द खालामनो हादोंमोन होनना फोरमायदों। 2007 मायथाइनि 1 जानुवारि खालारनि उनाव जोनोम जानाय सुबुंफोरा सिगारेट सोबनो मोननाय नंलिया। सिगारेट सोबनायजों एबा थांखुनि थाखाय जानाय सावस्रिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोख्रों थांखि लादों मालदीव हादोराव। 1 नबेम्बर 2025 निफ्राय थांखु दिहुनथाइफोरखौ होबथानाय गिबिसिन हादोर जाबाय मालदीव हादोरा। सुलुङा फोरमायथिनाय बादिब्ला गोदान आयेननि गेजेरजों 2007 मायथाइनि 1 जानुवारि खालार एबा बेनि उनाव जोनोम जानाय जायखिजाया सुबुंफोरखौ सिगारेट, वेप आरो ई-सिगारेटजों जायखिजाया सुबुंफोरखौ थांखुजों दिहुनजानाय मुवाफोरखौ गावनि गासै जिउनि थाखाय नागारनो बिथोन होदों। जुदि सोरबा सुबुङा सिगारेट सोबोब्ला एबा थांखु जायोब्ला बेखौ आयेन बेरेखा मानिनाय जागोन होनना मालदीव हादोराव साननाय जादों। चिरां जिल्ला बेंगिरि जतिन बरानि गोनांथार खौरांगिरि मेल जालाङो। चिरां जिल्ला खुंथायनि बानजायनायाव फैगौ 10 आरो 11 नबेम्बर खालाराव भारतनि आयरनमेन सरदार वल्लभभाई पाटेलनि 150थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै लोगोसे 5 नबेम्बर सुधाकान्त डक्टर भुपेन हाजरिकानि थैनाय सानखौ बिथा खालामनानै काजलगांव आरो बिजनीआव गुबुन गुबुन हाबाफारि खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। हाफ्लंनि सब्रिना आलमआ रुंसारि जुबिन गार्ग मेम'रियेल सनानि मेडेल बान्थानि गिबि देरहागिरि जानो हादों। हाफ्लं आरो गासै दिमा हासाव जिल्लानि थाखाय मोनसे जारिमिनारि बुब्लि। सब्रिना आलमआ मेघालय USTMनि बिगियान आरो बिरोंदामिन मुलुगसोलोंसालिनि 11थि दिक्षां समार'हआव रुंसारि जुबिन गार्ग मेम'रियेल सनानि मेडेल बान्था मोननो हानाय गिबिसिन जानो हादों। बिथांखौ बिथांनि साबसिन अल-राउन्ड दिन्थिफुंनाय सोलोंथाइ, लोगो फराफारि, हाबाफारिफोर आरो समाजारि नांथाबनायाव साबसिननि थाखाय सिनायथि होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो सब्रिनाया BSc बाय'टेक्न'लजियाव सनानि मेडेल मोननो हादोंमोन आरो बिनि मख'जाथाव जाफुंसारनायखौ मख'नो हादोंमोन। USTM अडिट'रियामाव खुंजानाय दिक्षां समार'हखौ मेघालयनि लेङाइ गिबि मन्थ्रि श्री सिनिया बालगांदरआ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मान होदोंमोन। बे हाबाफारियाव
IISc बेंगालर काउन्सिलनि मासिगिरि, इनफोसिसनि लेङाइ गायसनगिरि पद्म भूषण डक्टर सेनापति क्रिस गपाल कृष्णजों लोगोसे गोबां मानगोनां रोंग'साफोराबो बाहागो लादोंमोन। कच राजबंशी हारिया बिजेपि सोरखारनि हेंथायै खौरांगिरि मेल लादों। नगाव जिल्ला कच राजबंशी गौथुमा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों मोनद' हारिफोरखौ शेड्युल ट्राइब एबा ST होनाय जायाब्ला 2026 मायथाइनि बिसायख'थियाव बिजेपि दोलोनो भट होनाय जानाय नङा। बेबादिनो आफादा बेखौबो फोरमायथिदों दि कंग्रेस सोरखार बायदि बिजेपि सोरखाराबो कच राजबंशी हारिनि सुबुंफोरखौ थगायदों। जेब्ला बिजेपि दैदेननाय सोरखारा खुंथायाव फैदोंमोन अब्ला खोथा होदोंमोन दि मोनद' हारिनो ST एबा शेड्युल ट्राइबनि मान होनाय जागौमोन, नाथाय दा बेयो मोनसे लाथिख'सो जानानै फैदों, जायनि थाखाय नगाव जिल्ला कच राजबंशी गौथुमा गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। सिगां समफोरावनो बर' समाजाव मानसि गोमानाय, गावनि फिसाय, गावनि गथ' गथाय, नखर गोनांखाब्लाबो गुबुन हौवाजों खारलांनाय बर' आइजोखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो फिन आरोबाव क'क्राझार गसाइगाव गयबारि गामिनि थागिबि नुकुल बसुमतारीनि आंगो बिसि रुक्मणी ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो गोमानानै दं। थांनाय अक्ट'बर दाननि 13 खालारखालि गसाइगाव गयबारि गामिनि थागिबि नुकुल बसुमतारीया गावनि आंगो बिसि रुक्मणी ब्रह्मखौ गावनि जोनोम गामि थुरिबारि गामियाव आलासि जानो दोनहैदोंमोन। बेनि अखानायै 14 खालारखालि फिसायनो न'आव थांफिननो होननानै फोरमायहरना फिसाया अन्थाइबारि मुंनि जायगायाव गोबाव सम नेफैसेयावबो बिसि रुक्मणी ब्रह्मआ सहैयैलाय जाथि खुरमा बाहाय बाहागिफोरनाव खौरां लाहैनायजों लोगोसे पुलिस प्रशासननि हेफाजाब लानानै नागारसेयावबो मोनफिननो हायाखै, जायनि जाहोनाव दिनै गावनि आंगो बिसिखौ मोनफिननो हाबिलाजों खौरां बिजोंनि गेजेरजों 8472845328 जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। नुकुल बसुमतारीया खावलायहरदों। लोगोसे जायफोर बिथांमोना बहाबाफोर नुसनबायब्ला बे जानबुं नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय गले गले खावलायहरदों नुकुल बसुमतारीया। फिन आरोबाव सासे सिख्लाया गोमादों। खौरां मोननाय बायदिब्ला 2 नंनि थागिरि सिलापथारनि हरिजोरायनि फिसाजो ज्योतिष रयआ गोमानानै दं। जेराव थाखो 11नि फरायसाया दुर्गा फुजानि 10थि सानाव मोदायजोखौ नायनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिमबो फैफिनाखै। थांनाय 2 अक्ट'बर खालारनिफ्रायनो गोमानानै दं होनना मिथि मोनदों। नखरनि सुबुंफोर, बाय बाहागि, लोगोफोर एबा गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय जेबो खौरां मोनाखै एबा खौरां लाबायब्लाबो जेबो खौरां मोनाखै। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला सिलापथार पुलिस थानायाव गोमानायनि सोमोन्दै एजाहारबो होबाय, नाथाय दिनैसिमबो दान मोनसे बारलांनायनि उनावबो जेबो खौरां गैया। नखरनि सुबुंफोरा गोमानाय हिन्जावसानि सोमोन्दै सोरबाफोर खौरां मोनोब्ला जायगानि पुलिसजों जगाजग खालामनो थाखाय एबा 9365523644 नम्बराव खौरां हरनो खावलायदों। बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि समाजारि बिजोङाव गोसारदों समायना सावगारि सेबखांनाय, जेराव अनजालि दैमारिया गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मिथिंगानि समायना जायगायाव सावगारि सेबखांनानै पस्ट खालामनायखौ थांनाय सप्ता मोननैसो सिगाङाव नुनो मोन्दोंमोन। जेराव डक्टर अनजालि दैमारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट खालामदोंमोन आरो गोबां बिथांजोखौ अनसायगिरि मोजां मोनगिरिफ्रा लाइक रिएक्शन खालामदों, लोगोसे गोबां मानिजाथाव कमेन्टफोर हरनायखौ नुनो मोन्दोंमोन। फिन आरोबाव बिथांनि पस्टआनो समाजारि बिजोङाव आरोबाव रेकमेन्डेन्स एबा फेसबुकनि गेजेरजों स्प्रेड जानायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।